माजों खोबथिदों मोखांखौ खोबथिदों जाथारदों खुलुमबाय लोगोफोर दिनै गामियाव थांनि ओमफ्राय गासैबो गथ'फोरा सफैनानै दङ आंनि बियानै बेबो कलेजाव फरायो ओमफ्राय सफैबाय कालि फुजानि बन्द मोनदों नालाय ओंखायनो ओमफ्राय नै बिजों अफ्रि रानि नैबे अफ्रि रानि नै बे अफ्रि रानि बिनि नामा अफ्रि रानि नै गोरलैसो खोमा फायला लाथार बिमा अफ्रि रानि बियो बेखौबो फेदेरगोन ओमफ्राय थेम्फालियाबो नै बहा गारखो नै बेबो सफैबाय हस्टेलनिफ्राय कालि फुजानि बन्द मोनदों दा मामि दा हा दा गामियाव थांनोसै जोंहा नङा होमबा हा आनै थांनो लुबैदों थाङा थांगौमोन खिन्थु बाइक नालाय स्कुटि नालाय बेजोंसो थांगोन जोङो सानैनि अनगायै बारा थांनो हाया जों बिसि फिसाय सानैबो ओमफ्राय गुमैनि बिहावनि ओमफ्राय बिखुनजोनि साथामनि हाखर एक्सपायार जाबाय बिनि हाखरखौ कभार्सखौ एसे फोसाबहैनि खारन ख्रिस्टियान ससाइटियावहाय मोनसे ब्लेसिं होयो बोसोराव खनसे ना जायफोर रुंसारि जानाय बेफोरनि सायाव ब्लेसिं होयो बा मा होनना बुङो आनैखौ आसिस हा फोथारो दा बेफोरबायदि नियम दं बोसोराव खनसे बेखौ जों फोसाबनो थांनि फोसाबनानैबो दिनै सानसे जागोन बावहायनो एसे हाखर फोसाबनायखौ नोंथांमोन खोन्थालांगोन लोगोसे सोर थाङो लामायाव दा जागोन धामाका साबियालाबो दं बहाय दं नै लामाया ओरैबायदि मोजां जाबायना मा एकदम मोखां खोन्थालायबावालै नै बेबायदि सफा जाबाय जानायालाय बेनु गारि आ गया 26 हा गामियाव बिबोनांफोर गामिनि बहा थांनांगौमोन होनदों बिबोनां बिदि लामा सामा बहा थांनांगौमोन होनबाथाय बिराद मोजां मोनलायो दा हा मा होनब्रा गोसा होननांगौब्रा हेलमेटसो गानबावबायलै ड्रेसा दिनै नाय मा सिस्टेम ड्रेस गानना फैदों मा खुसि मोनदों ना मा हाजोआवदों माइया मोनलाजोब्बाय माथो माइया लामायाबो जाहांहां जाबाय नैबे दालां खर'आव दं आरोखि एसे बेफोरबायदि खैला मैलासिम जाब्लाथाय आयै एक घन्टानो बे गया आंनि गय बागानजों समान गायफ्रामनायमोन दे फिथाइ थाइबाय मालाय बिनिया आंनियाबो थायनानै दं फांनैसो थांगोन एसे बिहाव बिखुनजो गुमै बिनि हाखराखौ फोसाबहैनि गामियाव सफैलायबाय हंलाला हंथाथानो थब्राब्रा मोखांखौ ओइ केन्द्रेट माबा हाबखुमाखोब्रा बिलाय ओइ मा खेला गेलेनाय जाखो नों बमा गावाखै दिनै हा बोरै गावना खोन्थालाय दे देलाय सोलाबा थै गोगोम माथो नोंनिया बमाया थैस गैला देलाय थसे गावबावलाय आरोबाव देलाय हो बावहायनो लागाव हा औ मोननै होलाय दे हो आयु सोलाबोआ बमखौ हा बाबा लाबोदों होलाय दे बावहाय होदे बेरहोलाय माबायदि बेरहोयो थैस थरनै होखाबाय नों थरनै देनजारलै नोङो दा दे होबावदो बेखौबो गैला हा जानाय नङा दा नै जालालै बियो जाला गारदो मा बेजों सिबा ओरैसो सिबख्लायो उल्था सिबा ओरै सिबख्लाय औ जोंना बानायसा नै खामसालिबो सिबनो गोरोंथार मालाय बा नों मालानिफ्राय गोरों जाखो बानायसा मालानिफ्राय रोङा बिदि सिबनो
सोर फोरोङा बाबा सोर नों हारसिंनो हाखादों डेन्जारलै होमबालाय नोंनिया डेन्जार दा डेन्जारसो दां गोरोंथार माथो मा ओंख्रि संदों नायहैनो माथो ओंख्रि गोमो गोमो फिस्लानि अननायाव माजों खोबथेदों मोखांखौ खोबथेदों जाथारदों नै सासेया फनाव बेस्थ'थार जानाया नै बेफोरबायदि जागासिनो दाउदै ओइ केन्द्रित मा बेरहोबाय थाखोब्रा बानायसै नोङो हा मा बेरहोबाय थाखो केन्द्रित बैयाव बेरो बैयाव दे होबावदो थरसे औ वालाव बै गोरोंथार माथो बिलाय बेर खुबैबानो थाम बेरोरा मा रागा नुबाय खुगा खायलें खायथें जाबावदों खुगा खायलें जालायथारदों नै खुगा खायलें क्या हुआ नै बेखौनो फोसाबनो फैदोंमोन दिनैहाय फोसाबबाय बिब' बिनानाव सानैबो गोदो नैबे सासेया बिनानाव उन्दैया बेहासो मैदेरफोरबो दं ओरैबायदि मोदोम गिदिर नै सासेयालाय बिब'आ नोंसिनि आंनाथ' आरो खामानिया मा हाग्राखौ एसे फोसाबबाय ओमफ्राय हा एसे जावनानै होबाय बिराद गोबावनि उनाव आफ्टार लं टाइम ना बिनि उनाव खदाल दांदों ओमफ्राय एसे हा जावनायाव गोलोमदों मजा ना होमबा बेफोरबायदि आरोखि सम गोलोमदैखौ बेफोरबायदिनो गगार होनांगौ जायो थायो नङा होमबा सानफ्रोमबो जों इनकामिंल' खालामो आउट गयिंआथ' जायाना गोलोमदैखौबो आउट गयिं खालामनांगौ अनलि जों इनकामिंल' खालामबाय थाबा जाया ना मा बुङो फिला फिला खानाय बिजौ जाथिलायबाव बे खर'थानिया प्लास्टार होनाया बेयो बिहावसो ओमफ्राय बै गेजेरनिया गुमै ओमफ्राय नैबे बिखुनजो जायो नै बिसोरनि बिमा उन्दैयावनो बिफा गोमा जादों बिसोरा नै मावरिया खावरिया बेफोरबायदि आरोखि केन्द्रित आयंआ बबे मोनसेयामोन आयं नोंखौ अनोमोन ना अनामोन अनो नों चक्लेट होदोंना होआखै नों आयं बानायसो आयंसो होनलायलांबायलै हा होआखै मानो होआखै ओरै फैब्ला बावदोंसो नोङो मा बायसालै नोङो साइडआव हाग्रा जाबायमोन ओमफ्राय नैबे खाथियाव बिहावसोआ बायना दोनलांनाय इथा दं ओमफ्राय बै बे न'आ गुमै सान्थनिमोन नै हाग्रा दुबायमोन बावहाय मेचिनजों होबाय न'नि अबस्थाथ' बेफोरबायदियानो रावबो गैला नालाय गुमैयाबो एक्सपायार जाबाय ओमफ्राय मा होनना बुङो बिखुनजोबो गैला बाक्सुखौ बाननाय गुमैखौ बाननायनि ओमफ्राय बिखुनजोखौ बाननायनि लावथिमोन बे दासिमबो गोरायैनो दङ सिखा बौगोन केन्द्रित सिखा बौगोन नों सिखा दांनानैथ' बौदों आथिङाव ओरैनोबा नोंना गुस्थिया गिजिखा देनां सेंग्रा देरबा नोंना सिख्लाफोरजों गोसोथोजानाय नङालै नोङो गुस्थि गिजि होनजागोन ओमफ्राय ओरै नायलाय गुस्थिया माथो समान सिखाखौ बिदि दा दांब्रा ओरैब्लाबो आनि बिदि दाङा सिखाखौ नों बोरैबा गासनगोन आथिङा बौबा नोंनि आथिङा दागो थागोन माथो हा आयु केन्द्रितनि आथिङालाय मानो एफा गिदिर दागो थादों होननानै बुंगोन सिख्लाफोरा नायनाय नङालै बानायसो बेफोरबायदि आरोखि ना जोबनोसै ओमफ्रायथ' आरो माथो दंबावो दा साहा लोंहोगोन ना लोंहोआ फिस्लानो हा लोंहोआ जाबाय हा लोंहोयो होयो दा बेलाय थुमफे नोंलाय लोंना लोङा थुमफे ओइ थुमफ्लें
मा रायलायाब्रा ए बोरै जानांगौ जाखो एफा मोजां अननानै थुमफे होनबावलायदों आङो बोरै जानांगौ जाखो ओइ मानसिनि जिउ सोलेरा सानदों नामा नों बुहुमाव जुगे जुगेनि अरायनि नङा मानसिनि जिउ सोलेरा जागोनलै बेजोंबो ने थ' दा सा लोंहैबावनोसै फिरि फिला भारतनि फिरि फिला मुदुमफुलनि पक'रि मा बियो जोंहा आलु सब ना मा होनो जानो आलु सब फिलानि अननायाव आलु सब मोनजाबाय आखाइ बुब्राबलायनानै थांबावबाय जियानो जाया मानो दिनैनि ब्लग फिसाखौ ना बावहायनो दोनथ'नाय जाबाय